Hello लोगोफोर वेलकाम बैक टू संसार दैमानियाव another vlog सा लोगोफोर दिनैहाय फार्स्ट टाइम आरो हाबायाव फैदों जोङो ओमफ्रायो नै बिथिजाय लोगोफोर दङ आरोना ओमफ्राय थ' लोगोफोर आङो बे थाव फैनानैसो इन्ट्र'खौ लाफैबाय आरो थ' लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना लागायबानो जाबाय फैदो बिदिब्ला लोगोफोर एसे हाबायाव थांनो ओमफ्राय दिन्थिनो हायोबासो दिन्थिनोसै आरोना दिन्थिनो हायाबा दिन्थिथ'ला लोगोफोर ओमफ्राय नै गार्ल्सफोर सानै ओमफ्राय बयस साथाम आरो जोङो साफा फैबाय नायलांबाय थादो लोगोफोर जोङो मोनफैबाय आरोना ओमफ्राय मोनफैनानै पुरा दामखावगासिनो बिथिंजाय बे मेन रड आरोना लोगोफोर भैरबकुन्द थांग्रा मेन रड बे ओमफ्राय नै जोङो साबाल' फैनाय जाबाय पुरा माबा क्लासनिफ्रायनो फैखादो जोङो हाबा दाननासो हरगोन ना हाबा दाननासो हरगोन लोगोफोर नै बिबारनि डेक'रेसन गारियाव समायना रमायना गय बागान आरोना लोगोफोर ओरैबायदि समायखादों नै बिबारा ओमफ्राय डेक'रेसनखौ एसे नायदो बिथांनि माबा हाबाया कफि जों ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो निरामिस आरोना लोगोफोर दिनै मंगलबार नालाय जेबो मोनलाया आङो চ' ফ্ৰেণ্ডছ এতিয়া আমি ভাত খাবলৈ লৈছোঁ এইফালে লগৰকেইটা আছে পূৰা এইটো ডাইনিং হল চ' फ्रेन्ड्स जोङो दायो ओंखाम जानो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो वेट खालामगासिनो बिदिनो पुरा लोगोफोर जोङो जाबाय लोगोफोर पुरा बिदि जागासिनो बिसोरो जाबाय थानायखौ खोन्थाबाय थाला आरोना लोगोफोर চ' फ्रेन्ड्स আমি এতিয়া যাবলৈ লৈছোঁ বেছি ব্লগ দেখা নাখালে लोगोफोर दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय बांद्राय दिन्थिबाय थायासै दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा नै लोगोफोर बाजाराव बियो बुट फुवासे ओमफ्राय बियो हांसो गारमा ना मैसो गारमा होनो गिदिर फिसा मिक्स खालामदों ओमफ्राय थोरसि सुग्रा साबोन बियो मस्ला 10 थाखानि फानलु गोरान 10 थाखानि ओमफ्रायो बियो बादाम ओमफ्राय आमलाइ बियो मा बावदोंसो ना सान्दा बियो ओमफ्राय थाइगिराबो हनै हाननायाव माबा जानायनो ओमफ्राय बियो आलु ओमफ्राय डास्टबिन बियो थालिर थाइसेल' नै मैगङानो जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय आङो मैगं गायनायखौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर आंनि मैगं गायनाय नै लाइ चाइनिस लाइ आरोना देनां अमा बेदर बयल खालामनानै गोथां जानोसै बेखौ ओमफ्राय नै बिथिबो लाइ आरोना बैसिम ग्र' बेग अनलाइन खालामदों ओमफ्राय सफैथ'वाखै बेयाव गायना दोनथ'दों आरोना देनां खानायखौबो दिन्थिगोन आङो थ' लोगोफोर आङो मैया हाबायाव थांनानै फैबाय आरो ओमफ्राय मैयानि भिडिअ जों दिनैनि एसे मैगं गायनायनि एसे दिन्थिबाय दे आङो लोगोफोर गायबाय थानायखौथ' दिन्थिबाय थानो हायासै नालाय ओमफ्राय आङो देनांहाय दिन्थिफिनसिगोन थ' लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जायफ्रा जों साबसिन नायदों बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय